हेल' फ्रेन्ड्स, बड' निउस इउटुब चेनेलाव गासिखौबो बरायबाय। आसा खालामो गासिबो गाहामै दङ। दिनै नोंथांमोननि थाखाय गोदान खौरां लाबोदों। अन्नानै रादाबखौ जोबजासे नाय आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालाम। फैदो लोगोफोर बिदिबा दिनैनि रादाबाव। गिबि रादाबाव दङ 5 आगस्ट खालार अदेबानि बृहस्पतिबार बारायखालि आसाम आयेन आफादनिफ्रायनो एमएलए मिनाल सयकियानि साइकेलखौ सोरबा सिनाय मोनै सिखावा खावनानै लांदोंमोन। एमएलए मिनाल सयकियानि गोमानाय साइकेलखौ मोनफिनबाय। जाय जायगानिफ्राय एमएलएनि साइकेला सिखाव जादोंमोन बे जायगानिफ्रायनो साइकेलखौ मोनफिनबाय होननानै मिन्थिनो मोन्दों। मिनाल सयकिया बिथाङा मोनथिहोनाय बायदिब्ला सोरबा सुबुङा आंखालनि थाखायनो आंनि साइकेलखौ लानानै थांदोंमोनब्लाबो आंनिफ्राय सहायनि गोनांथि नांगौब्ला एमएलए बिथाङा सहायखौ दाबो होनो थियारि होननानैबो बुंथियो। मख'नो गोनांदि आसाम आयेन आफादनि न'निफ्रायनो खावजादोंमोन एमएलए मिनाल सयकियानि साइकेला। इउपिपिएल दोलोआ मोनफ्रोमबो हारि माहारिनि थाखाय समान जौगानायनि खामानि मावगोन। बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि एम उइलसन हासदा बिथाङा। बिटिआर ओनसोलाव थानाय हारि माहारिनि दैदेनगिरिफोरजों सावरायलायनानै बिसोरनि जेंना जेंसिफोरखौ लासै लासैनो फोजोबनो थांखि लादों बिटिआरनि प्रमद बर' सोरखारा। आरो बिटिआर ओनसोलाव थानाय जाथि जनजातिफोरा मोनफ्रोमबो सोरखारनि खाबु आरो थामोनथाखौ समानै मोनफुंलांनो हागोन होनना बिटिसिनि मावफुं सोद्रोमा उइलसन हासदाया बाक्सानि कुमारिखातायाव दावबायफैनानै खौरांगिरिनि सिगाङाव बुंथियो। बेजों लोगोसेनो हासदाया बुंथिबावोदि गरखा हारिखौ सोरखारा बे जायगानिनो थागिबि महरै सिनायथि होबाय आरो हानि मोनथायखौ मोनफुंनो थाखाय सिनायथि फोसावबाय। थिग बेबायदिनो मोनफ्रोमबो हारि माहारिनि थाखो लानानै थाखो मोनथायफोरखौ होलांनो थाखाय खामानि मावलांगोन होनना फोरमायथिबावो। दुखुनि खौरां, सासे समायना बर' सिख्लाया गावखौ फोजोबस्रांना लानाय खौराङा ससियेल मिडियायाव गोसारदों। खौरांनि बायदिब्ला बर' सिख्लाया मुस्लिम लंफट लाभ जिहादनि बोलि जानानै थावरिनो हायैयाव गावनि जिउखौ फोजोबना लायो। समायना सासे बर' सिख्ला जोबस्रांलांबाय लाभ जिहादनि दारैनो। सिख्लानि मुंखौ हिरामणि दैमारि होनना मिथिनो मोन्दों। सिख्लाया सनितपुर जिल्ला सोनाब तेजपुरनि। गोबाव सम मबाइलाव लोगो मोननायनि उनाव गोथौ गोसो थोलायनायनि फानाव नाङो रकिबुल आहमेद मुंनि मुस्लिम सुबुङा गावखौ हिन्दु सिनायथि होना सहज सरल बर' सिख्लाखौ गोथौ हाखराव गाब्र'होयो। दा सोंलु सिखारदों, बिनि थार बिजिरनाय साजाखौ मोनगोन ना? बेसेबांदि बर' सिख्लाया गुबुन हारिनि बोलि जानांखो, थेवबो सांग्रांथि गैयैखौ जों नुनो मोन्दों। बे जाथायखौ लानानै सांग्रांथि बर' हारिनि फिसाफ्रा गोख्रों रावजों सोंखारिदों आरो बर' लाइमोन सिख्लाफोरखौ सांग्राङै थानो खावलायहरदों। बिटिआरआव गोजौ फरायसालिनि टेट उथ्रिसारनाय बिथांमोननो फैगौ 13 आरो 14 आगस्ट अक्ट'आव थिसननाय होगोन। बाथ्राखौ बुंदों प्रमद बर'आ। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गुबुन गुबुन गामिफोराव दिनै गोदानै फोनांजाब लामा बानायनो थाखाय अन्थाइ खाम्फा बेखेवनानै होदों। बेबायदिनो मागथाइगाव पिसिसिनि सिङाव थानाय लांदांगुरि गामियावबो गोदानै दोंसे लामा बानायनो लानाय अन्थाइ खाम्फा बेखेवनानै होयो। बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लादों गाहाय आलासि महरै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां प्रमद बर'आ, मिरु लाइमोन इउपिपिएलनि आफादगिरि बिथां समना नार्जारि, गसाइगाव जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि जिरन बसुमतारजों लोगोसे इउपिपिएल दोलोनि मावथिफोर आरो गामिनि सानसुमै रायजो राजाफ्राबो बाहागो लायो। गाहाय आलासिया अन्थाइ खाम्फाखौ फिथा हास'नानै बेखेवनानै होयो। बे हाबाफारिनि गेजेरजोंनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां प्रमद बर'आ खौरां बिजोङाव बुंथियोदि बिटिआरखौ जौगाहोनो थाखाय बिटिआर सोरखारा गोख्रों हाबा मावगासिनो दं। बेबायदिनो दिनै गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गुबुन गुबुन गामियाव गासै 15 किल'मिटार लावथाइनि गोदानै लामा बेखेवनाय जादों आरो फैगौ समाव थाबैनो लामा दालां फरायसालि बायदिफोरनि जेंनाखौ थाबैनो फोजोबगोन। मख'थावनादि खम समनि गेजेरावनो बिटिआरआव थानाय सोरखारि नङै फरायसालिफोरखौ सोरखारि खालामनाय जासिगोन आरो गोजौ फरायसालिनि टेट उथ्रिसारनाय बिथांमोननो थिसननायखौ फैगौ 13 आरो 14 अक्ट'आव होनाय जागोन। आरोबाव बिटिआरआव थाबैनो उफ्रा टेटखौबो थाबैनो खुंनाय जागोन होनना बुंबावो। गोजोनथाव खौरां, हादरनि राजधानी गोदान दिल्लीयाव थानाय बड'लेण्ड हाउस कैलाश कल'नियाव दिल्ली अल बाथौ महासभानि दैदेननायाव जथायै मोनसे गोनांथार जथुम जाना थाङो। बे जथुमाव दिल्ली एनसिआरआव थानाय बर' सुबुंफोरनि जौगानाय, बाथौ प्रजेक्ट बायदि जेंनाफोरनि सोमोन्दै सावरायज्लायो। बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन बिटिसि गभर्नमेन्टनि सेक्रेटारि मानाव गेदेर नरेन चन्द्र बसुमतारी, प्रानजित कुमार औवारी, दिल्ली बड' एस'सिएशन आरो दिल्ली बाथौ महासभानि सोद्रोमाफ्रा। सपाराम बरगयारि फरायसालिमानि गोदान मावफुं आफाद दाफुंदों। चिरां जिल्लानि भारत भुटान सिमना हालामनि रुनिकाटैयाव 2010 मायथाइयाव गायसनजानाय गोजौ सोलोंथायारि फसंथान सपाराम बरगयारि फरायसालिमानि गोजाम मावफुं आफादखौ सिफायना 5 बोसोरारि गोदान मावफुं आफादखौ दाफुंनाय जायो। ओनसोलनि सानसुमै मेलेमजिबि आरो सपाराम बरगयारि फरायसालिमानि गोरायुं लोगो गोरायुं फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायाव बृहस्पतिबाराव मोनसे टेलेब हाबाफारिजों गोदान आफादगिरि महरै ओनसोलनि थागिबि आरो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि मावख'आरि अएसडि डक्टर सांग्रां ब्रह्मखौ आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि महरै सपाराम बरगयारि फरायसालिमानि गोरायुं बिजित ब्रह्म, लेङाइ गोरायुं
ग्लेसना बरगयारिखौ सोद्रोमा महरै लाना गोदान फरायसालिमानि मावफुं आफादखौ दाफुंनाय जायो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। क'क्राझार डाम्पिं ग्राउन्डखौ साखोन-सिखोन खालामना गलाब बिबार गायगोन। प्रतिभा ब्रह्म। क'क्राझार मिउनिसिपाल बर्डनि बेंखनाव थानाय वार्ड नम्बर 10 खरपारायाव थानाय दाखोर-दाला गारग्रा थावनि डाम्पिं ग्राउन्डखौ फोसाबनायनि लाहार-फाहार खालामदों। थांनाय बावैसो सान सिगां रायजो-राजाफोरा खरपारायाव थानाय डाम्पिं ग्राउन्डआव गुबुंले मोनामनाय थासारिखौ लानानै अजद दैखांनायनि उनाव क'क्राझार मिउनिसिपाल बर्डआ दिनै जेसिबि पक्लिंजों मैला दाखोरफोरखौ जावखांना गुबुन दाबसेयाव लांनायनि लाहार-फाहार खालामो। खौरांगिरिनि सिगाङाव क'क्राझार मिउनिसिपाल बर्डनि मासिगिरि प्रतिभा ब्रह्मआ बुङो दि क'क्राझार सहरनि थागिबि रायजो-राजाफोरा मैला दाखोरफोरखौ गारनाय बिथिङाव सांग्रां जानांगौ। मानोना खायसे सुबुंफोरा दाखोर-दालाफोरखौ डाम्पिं ग्राउन्डआव गाराबालानो लामा-सामायावसो गारो होनना रोखा बुंथियो। ब्रह्मआ बुंबावो दि इयुनाव क'क्राझार सहरनि डाम्पिं ग्राउन्डखौ साखोन-सिखोन खालामना लामायाव गलाब बिबार गायनाय हाबाफारि मावफुंगोन होननानैबो बुंबावो। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय साबायखर। आरो जायफोर दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ लाइक, कमेन्ट आरो लोगोफोरनो शेयार खालाम। गोजोन्थों।